खोनादि आं ताइसाके नरंनो बुमा बसा तिख्लायसेरे नायखा थानायाव बिश्रामगन्जनि कक सोंहमानि मास्टारसो साख्रि खालायदं होनदला इको आबनोबो याकारि मारखा आंनि अफिसनि बर' रगबो डाक्टार इन्जिनियार आबाहायरकसे कक सोहरि दंबाय मानि बेबांनो मा याका जाक बोसानोबो ताइ फोरोंना रोंलियानो आको नोंबो बुफातो तै बुजिदि आसक पतेर पत कक साइ ता कुतुकसिदि बोसानि बोखानोबो वानसु होनायदि ता नों कुतुक खोनादा सामुं साबो बुजि मांना सोंखनाब्ले जरा फाके बय नङानो थे जरा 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 बुफोर फालेंनाय ना जरा इको चिना अफिस स्टाफनि बोसा खरकसा डाक्टार फो आबन बुकक सक पाइखा आरो बोंया आरो बो सग्या ताइ बुफोरंलां सिनाय हिनो ताइ साके बाजार होजलग सनस नंखर रागलाखा नंनि बागै खुलुमबाय क्या आंनि बुमुं बिनोद देबबर्मा आं किनि कक बर' काइसा कटाल मुभिओ गार्जेन रुल खालाय दंगो सिनि ताखौ स्टिफेन नि डाइरेक्शनो म मुभिनि बुमुंखा चाइतक आं अबननो कन्यामु संग जत ताखौ रंनो चेराय खनाय बुमा बोसा बरिसुक बुरा जतनो नाय सेरंनानि मतो काइसा मुभि नायजाबायदि फाइ दंगो ताइ बिसि दिन लोगलैया नर अबनो नाय काहाम हामिया बुजै नायदि थिनांगो जों सराय रखनो सिनि ब्रै बोसारंनो ब लामा तैतलांनाय बब तिका हामंनाय आबरक अर बेबांनो फुनक जागाय दंगो ओंखाय तुमुं सिनि मुभिनि बुमुं चाइतक आं ताइ काइसा कन्यामु संगो सिनि ताबुक नेक्स्ट न्यू जेनारेशन जरा तंनाय फायदि नरक आनि अ मुभिनि बुमुं बाय खापिवै नरक साइतकै फायदि नरक जत्तनो माननाय जत्तनो रोंनाय जों माइया हानै मुंसाकरै सिया हानै मुंसाकरै खालाय जांकाय जों जत्तनो जागाव थाङै मानाय जत्तनो हामबाय खुलुमबाय।